Prime Minister opened his mouth and the Nationalist Party says that Manipur is part of India. Thank you. 17 November. Thank you. 30 seconds. Sir. Mullah, Madrasa, Mughal, Mutton, Machli. Nowhere in the speech, but the alphabet letter starting with M. Every ruling leader, even the Prime Minister of India, states that M letter for Musalman, Mullah, Mutton, Machli. Sir, bungai beko, jabad interesting. Bekobo nebe bidun ke cover kam tangasin dong. And sase gokrang dedengiri, birad manche strong speech hadang. Bitanga formaiden. If you have guts to go back and visit those places where 60,000 people are still languishing in the relief camp. If you have guts, then visit those victim families who have sacrificed more than 200 deaths. And you say, peace prevails in Northeast. Baidi. So befoरबायदि मोनसे दुखुनांथाव जाथाय नाथाय सानैसो दैदेनगिरिफोरा साबायखर बावनायनि सम लानानै एड्रेस खालामो पार्लियामेन्टआव गावनि जेंना जेंसिखौ फोरमायथिनो नागारनानै नङिखौबो नंगौ होनानै स्क्रिप्टेड मोनसे पेपार लानानैहाय ओरैबायदि माने सासे काटफुटला बायदि माने स्टेचु बायदि मालायनि रिमोट कन्ट्रोल सेरजानाय दैदेनगिरि दङ जोंनि गेजेराव नोंथांमोना जों भिडिअ था नोंथांमोना दिन्थिलांगासिनो दङ Nowhere in the speech. Why do we refer to the generic Northeast? During the Lok Sabha campaign, the BJP, the ruling party, the Honorable Prime Minister mentioned many words beginning with the letter M. Musalman, Mullah, Madrasa, Mughal, Mutton, Machli, Mujra, Mangal Sutra, but not once did they mention Manipur. We don't need to act east. The government says we want to act east. We don't need you to act east. Look east, walk east, and most important, embrace east. I stand here for my brothers and sisters of Manipur, and Prime Minister opened his mouth and the Nationalist Party says that Manipur is part of India and we care for the people of that state. Cabinet Minister, think about the pain. If you hear an anxiety, anguish and pain in my voice, please go back and see those 60,000 people languishing in the relief camp. If you have an iota of concern for this state, there would not have been a silence. There would not have been a silence in this house, nor in the presidential address. Motion of thanks soligasiनो दङ पार्लियामेन्टआवहाय आरो बेजों लोगोसे प्रेसिडेन्शियेल एड्रेसनि समाव जोंनि राज्य सभानि एमपि मानगोनां रंगरा नार्जारी बिथाङा 3 मिनिट्सनि मोनसे एड्रेस होनाय समाय मोनदोंमोन बिथाङा मा बुंलांखो हयथ' गोबाङानो नुबाय बा नुवाखैब्ला आं नोंथांमोननो आंनि भिडिअनि गेजेरजों बेखौ फोरमायनो थांगासिनो दं आरो सानैसो पार्लियामेन्टनि मेम्बार्स बिथांमोनाबो मा बुंखो बोरैहाय एड्रेस खालामलांखो आरो जोंनि बिटिआर हालामनि बागै जोंहा राज्य सभानि एमपि बिथां रंगरा नार्जारी बिथाङा बै 3 मिनिट्स टाइम जे बिथांनो एल'केट खालामना होदोंमोन बै समावहाय बिथाङा मा गोनांथार बिबुं जोबोद इन्टारेस्टिं लोगोफोर बेनि सिगां बयखौबो हेलो एसपि ब्लग चेनेलनि गोसो गोरबो बरायनाय थाग्रोबाय आरो भिडिअखौ जोबजासिम नाय अब्ला गासिबो गुदि बिजौ मोनथिजोबनो हागोन आरो दिनैनि भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट आरो जोबोद गोनां जोंनि जि थासारि लोगोसेनो जोंनि लिडार्सफोरा थारैनो बबे लामाजों बबे डाइरेक्सनजों थांगासिनो दं स' आङो बे कनसिडारेसनाव देरहालांनाय माबा मोनसे सार्थआव देरहालांनाय in support of NDA alliance नि थ्रुयै देरहालांनाय नारा नाथाय देरहालांनाय जयन्त बसुमतारी मानगोनां एमपि बिथांनि बागै दिनै बागै बुंथ'ला एड्रेस खालामनाय रंगरा नार्जारी बिथाङा मा एड्रेस खालाम 3 मिनिट्स आरो 30 सेकेन्डस मा गोनांथार बाथ्रा बुंखो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों सावरायनो थांगासिनो दङ स' फार्स्ट अफ अल बिथाङा एड्रेस खालामनायजों लोगोसे थेंक्स मोशन अफ थेंक्सनि समावहाय बिथाङा कंग्रेचुलेट खालामो मानगोनां नरेन्द्र मोदी भारतनि प्रधान मन्त्रि थामथि खेबनि थाखाय कनजिक्यूटिव विन माने देरहालांनायनि थाखाय बिथांखौ साबायखर बावहरो सेकेन्डलि बिथाङा बुंदों एभ्रि नुक एन्ड कर्नाराव अल राउन्ड मोनसे भिजनारि डेभेलपमेन्टनि सिन्था खालामनायनि थाखायबो साबायखर बावहरबावो लोगोसेनो बिथाङा बुंबावो जे कम्प्रिहेन्सिभ आरो मोनसे इनक्लुसिभ डेभेलपमेन्ट एन्टायर नर्थ इस्ट रिजनाव लाबोनायनि थांखिजों बाजि खामानि मावगासिनो दङ बेनि थाखाय बिथाङा लोगोसेनो बिथाङा बुंबावो जोंनि नर्थ इस्टआवहाय मिलिटेन्सि डिफरेन्ट अर्गानाइजेशन्सफोर जे मिलिटेन्ट दंमोन बेनि डिसपिउट्सफोर दंमोन बेफोरो कमप्लिटलि माने शाटडाउन जानाय बा बेखौ शाटडाउन खालामनो सरकारा जे
मोनसे पिस प्रसेस थांदों बेखौबो साबायखर बावहरो नो डाउट गोबां मिलिटेन्ट्सफोरा दिनैनि समाव सारेन्डार जाबाय पिस टकनि गेजेरजोंहाय सावरायनायनि लामायाव फैबाय नाथाय व्हाट एबाउट दि उल्फा जाय बिथांमोना दिनै आसाम रायजोनि मेजर मिलिटेन्ट बिथांमोननि बागै दिनै मानो सावरायाखै मा गोनांथि दंबावो उल्फाखौ जोंनि गेजेरावहाय दा बैफोर बाथ्राखौ रायखाङोब्ला हयथ' गोबाङानो रागाबो जोंनो हानाय खिन्थु जोंनि फिसा फिसा एथनिक ग्रुप्सफोरनि जि गावनि हारिनि गावनि थामोनथानि थाखाय जि अर्गेनाइजेसनफोर दंमोन जि मिलिटेन्ट्सफोर दंमोन बेफोरो दिनै पिस टकनि गेजेरजों फैनानै दिनै मा सिचुवेसनाव दङ बेखौ जों बयबो मोनथियो दिनै डिआर नाब्ला बायदि बिथांमोना दिनै सिं जेलाव दङ आरो बेनि बागै दिनै बाथ्रा बुंनांगौ ना बुंनाङामोन बाट बिथाङा साबायखर बावहरबावो मानगोनां CM शर्मा सार थारैनो जोंनि नर्थ इस्टआव पिस फैबायब्ला बिथाङा स्क्रिप्टेड माखासे स्क्रिप्टखौ लानानैहाय 10 मिनिट समायखौ ओरैबायदि माने ब्ला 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 फरायलांनानै फोजोबबाय मा गोनां बाथ्रा बुं बेखौबो नोंथांमोना आङो भिडिअनि गेजेराव दिन्थिलांगोन नाथाय बेनि गेजेरावनो बिथाङा नर्थ इस्ट रिजनाव पिस फैदों होनना बुंनाय लोगो लोगो आं नोजोर गोलैबावदों सासे नर्थ इस्टनि MP बिथां मणिपुरनिफ्रायहाय आगमचा बिमल आकाइजम बिथाङा जोबोद मोनसे सेन्टिमेन्टेल जोबोद मोनसे ट्रुथ सैथोनि बाथ्रा बिथाङा दिनै पार्लियामेन्टआवहाय प्रेसिडेन्सियेल एड्रेसनि समावहाय बिथाङा गावनि बिबुंथिखौ मिनिंफुल भाबै फोरमायनानै होयो साइलेन्स कमप्लिट पार्लियामेन्टआ साइलेन्स आरो जोबोद जरदार भाबै गोख्रोङै बिथाङा बुंदों नै बिदिसो जानांगौ गावनि समस्याखौ फार्स्ट प्रायरिटि होनानै जिखिनि समय मोनदों बेखिनि समखौ बिथाङा मोजाङै मोजां इउटिलाइज खालामनानै खोनासंहोदों नाथाय जोंनि मानगोनां रोंग्रा गोरा बिथाङा मा फोरमायखो हयथ' नोंथांमोना बेखौ नायनो लुबैथारबाय आं भिडिअनि गेजेराव होगासिनो दङ बेनि सिगां बिथाङा मा बुंबावखो साबायखर बावहरबावदों मानगोनां CM प्रमद बर' बिथांखौ जे बिथांजों लोगोसे जोंनि एन्टायार रिजनावहाय रायजो राजाफोरा बिथांजों ज'ज'है पिस एन्ड हार्मनि मोनसे जिउ खुंलांगासिनो दङ होननानैबो बिथाङा फोरमायो दा माबायदि पिस एन्ड हार्मनि फैदों आं मोनथिला रोंग्रा बिथाङा नोजोर होनो गोनां जोंनि एन्टायार नर्थ इस्टआवहाय माबायदि सिचुवेसन जादों 2024नि जितु पार्लियामेन्ट इलेक्सनाव बिथाङा साबायखर बावदों जे 11 आउट अफ 14 CM शर्मा बिथांनि दैदेननायावहाय बिजाथिफोरा देरहालांनो हादों बाट व्हाट एबाउट दि रेस्ट अफ दि नर्थ इस्ट नागालेण्डआवहाय गोबाव सम 1996 समनिफ्राय कंग्रेसनि बिजाथि देरहानो हायाखैमोन नाथाय वाइ साडेन चेन्ज 2024आवहाय नागालेण्डनि कंग्रेसनि बिजाथि सासे नागालेण्डनिफ्राय देरहालाङो सेम सिचुएसन मणिपुरनिफ्रायहाय कंग्रेसनि बिजाथि सानै देरहाबोयो इभेन मेघालयनिफ्रायबो कंग्रेसनि बिजाथि सासे देरहालांनो हायो सानैयानो देरहालांनो बाट स्टिल बिथाङा बुंबावदों दे NDA गभर्नमेन्ट बा नरेन्द्र मदि बिथांनि लिडारशिपआवहाय दिनै गोबां माने बाख्नायथावना हाबाफारि जादों होननानै बुंदों अब्ला दिनै अपोजिशना मानो गोबां मार्जिनजोंहाय मोनसे स्ट्रं सिट हल्ड खालामनानै दिनै पार्लियामेन्टआव अपोज खालामगासिनो दङ बेनिखायनो रला मोननैनाबो दङ अपोजिशन इभेन दा रुलिं मोननैबो जुदि गोख्रों जायोब्लासो मोनसे स्टेबल जोङो संबिधानखौ रैखाथि खालामनो हागोन लोगोसेनो पाब्लिकनि स्वार्थआवहाय खामानिफोरा जाफुंगोन नाथाय बिथाङा दिनै गावनि बे 3 मिनिटनि जितु भेलुएबल बिटिआर हालामनि बागै बुंनो गोनां बाथ्राफोरखौ दिनै बिथाङा बावलांनानै साबायखर बावनायावनो गावनि स्क्रिप्टेड मोनसे बे लेखा बिलाइखौ लानानै फोरमायनायावनो समखौ नस्थ' खालामलांबाय आङो नायनानै निजेनो लाजिखांदों जे बिथाङा दिनै जि एड्रेस खालामनो गोनां बेखौ मानो एड्रेस खालामदि जोबथारनायावहाय जेब्ला गावनि एल'केटेड टाइमा 3 मिनिट्सआ जोबलाङो 30 सेकेन्डस बिबावनानै बिथाङा 30 सेकेन्डसआव मा बुंस्लाबनो हा बिथाङा 30 सेकेन्डसआवहाय जास्ट माने मोनसे लिटिल स्पेस फर दि बिटिआर एकर्ड होननानै बुंजेनदोंमोनल' बेनि उनावनो बिथांनि स्पिचआ बेयावनो थुंगेयो अब्ला नायदो जोंनि मानगोनां रोंखा राखा दैदेनगिरिफोर सोरनि रिमट कन्ट्रलजोंहाय सोलिगासिनो दं दिनै नाथाय बिथाङा जोंनि हालामाव फैनानै रायजो राजाफोरनो बायदिसिना खोथा बुंनानै मोनसे ललिपपसो दिनै बिथांमोना जाहोबाय थानो नागिरो आरो ओरैनो मिडियानि गेजेरजोंहाय पिस फोसावनायजों जायहा दिनै जेंनाया जोंनि गेजेरावहाय गोबां साग्लोबगासिनो दङ बियो दिनैनि कमन बाथ्रा नाथाय पार्लियामेन्टआवबो सोगोम होनो हानांगोन दिनै बिजाथिफोरा जोङो TMCनि नैबे महिला सासे दङ आइजो सासे बिथाङा जोबोद गोख्रोङै नर्थ इस्टनि बागै फोरमायदों ओरैबायदि स्ट्रं स्पिच नाथाय जोंहा मानगोनां रोंगोरा बिथां स्क्रिप्टेड मोनसे रिटन स्क्रिप्टेड मोनसे लेखा बिलाइ लानानैसो दिनै फरायै पार्लियामेन्टआवहाय फोसावहैगासिनो दङ बेफोरबायदि जोंनि दैदेनगिरिफोरा स' बेनिखायनो नैबेफोरखौ नोंथांमोना जेबो खोथाखौ इन डिटेल जुदि बुजिनो लुबैदोंब्ला आङो संसद टिभिखौ रेकमेन्ड खालामगोन संसद टिभियावहाय नोंथांमोना नायहैनो हागोन साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि जि एड्रेस खालामनाय बे स्पिचफोरखौहाय
खोनानो मोनगोन आरो बेखौ नायोब्ला नोंथांमोना बुजिजोबगोन जे सोर दैदेनगिरिया माबायदि मा बिबुंथि लाबोदों गौरव गगৈ बिथांनि बिबुंथिखौ नोंथांमोना नुबाय नर्थ इस्टनि बागै बिथाङा फोरमायदों स' बिदिनो स' बिदिबा लोगोफोर नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आरो कमेन्ट्स खालामहरनो दाबाव एन्ड चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला बयनिसिमबो शेयार खालामहरदो आरो आंनि भिडिअखौ लेटेस्ट थाब थाब आपडेट्सखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव आरो लोगोसेनो बयनिबो आंगो लोगोसे शेयार खालामहरनो दाबाव लोगोसे नेक्स्ट भिडिअ टिल एन्ड स्टे टुन For participation in the discussion, list of speakers, Sri Rwngwra Narzary. Please, no, I'll go by, no, please, no. Honorable Chairman, sir, thank you for giving me opportunity to 3 speak minutes. on the motion of thanks to the President address. I rise to say in support of motion of thanks, sir. Sir, the President's address in the joint sitting of both the houses of Parliament can be called as visionary roadmap of Narendra Modi government for Viksit Bharat, carrying clear vision and direction for taking up the country to a new dimension. I express our deep appreciation and gratitude to the Honorable President of India, Srimati Draupadi Murmuji, for her humble address to the joint sitting of both the houses of Parliament. Honorable Sir, I, on behalf of my party, United People's Party Liberal, would like to congratulate Honorable Prime Minister of India, Sri Narendra Modi ji, for his indomitable leadership, enabling him to assume third consecutive term as Prime Minister of India. I express my sincere gratitude and honor to him and his entire team of government. Sir, the government of India led by Narendra Modi ji has left no stone unturned to touch every nook and corner of the country's need of the people, and the nation wanted Modi ji for a secure and developed Bharat, and that is why people of the country once again come out to take NDA government and see Narendra Modi ji as Prime Minister for third time for the great nation like Bharat. Sir, I must appreciate the Honorable Prime Minister Modi ji for his comprehensive and inclusive policy towards the development of northeastern region of the country, which are reflected in the President's address again. During the last 10 years government, Modi ji's policy to bring sustainable peace in the northeast and accelerate the development simultaneously has been the priority. And as a part of its priority, the third Bodai Accord was signed in the year of 2020, through which Bodoland Territorial Region was created and the Bodo movement came to an end, and the peace has been prevailing nowadays in the region. The Peace Bodai Accord has become torchbearer for resolving many disputes of Northeast region, prompting several militants and other organizations to join mainstream and come out with amicable agreement in the region. Sir, in Assam, under the dynamic leadership of Dr. Himanta Biswa Sarma, Honorable Chief Minister of Assam, outstanding development works have been undertaken with a view to build Assam as one of the 5th developed states in the nation. People of Assam expressed reaffirmed hope and aspiration upon Dr. Sarma by signifying their thumping support in the last Lok Sabha election, where 11 out of 14 seats won by the NDA under the leadership of Dr. Sarma. Sir, Bodoland Territorial Region was created under the provision of 6th Schedule to the Constitution of India, comprising near about 4 million people of various caste, creed and religion. The people of Bodoland, under the leadership of Sri Pramod Boro as Chief Executive Member, are living peacefully with harmony and integrity in the region after the record. Please conclude. 30 seconds. Conclude. Sir, while supporting the motion of thanks, People's President address, I would like to call upon the government of India to make it convenient to provide a little space for accomplishment of Bodai Accord 2020 in the government's 100 days agenda. Sir, under the hydrocarbon vision 2030, Sri Rameswar Teli, the then MOS of Minister of Petroleum and Natural Gas, announced government of India's decision to finance and support BGR Bongaigauri Fund expansion to 17 November. Thank you. 30 seconds. Calling. 17 November 2021 Honorable Sri at Bongaigauri. Niranjan VC. Honorable Niranjan VC, please, 5 minutes.